गावखौ मोजां मोनोब्ला देरहासार जानो हायो गथ'फोरनि मुङाव मोनसे थुलुंगाथाव खन्थाइ। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो बिमा बिफाखौ मोजां मोननो हागोन, अननो आरो मान होनो रोंगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो फोरोंगिरिखौ मोजां मोननो हागोन, फोरोंगिरिखौ मान होनो रोंगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो समाजखौ मोजां मोननो हागोन, बियो समाजखौ मान होनो रोंगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो बिमा बिफा, फोरोंगिरि आरो समाजनि अननाय थुलुंगा मोननो हागोन, बियो इसोरनि देरहासारनि बोर मोननो हागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो गाहाय थांखिनिफ्राय दोरोदनाय नङा, देरहासार जानायनि सिमांखौ जाफुंसार होनो हागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो माब्लाबाबो फेग्रा मुवा जानाय नङा, मानसि महरै थांनानै थानो हागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो माब्लाबाबो फरायनायखौ आद्रा खालामनाय नङा, गोरों सुबुं जानानै हारिनि अलंबार जानानै थागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो माब्लाबाबो गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय नङा, आथुमसे जिउखौ बजबगोन आरो इसोरनो साबायखर बावगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो माब्लाबाबो उन्दै बैसोआव हाबा जानानै गोदाव सोराव जानाय नङा, सिखारगोन, जानजि खाफ्रागोन, आवगायलांगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो माब्लाबाबो गाज्रि हान्जाजों लोगो जानाय नङा, सैथो हान्जायाव थानानै रंजागोन आरो सोलोंगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो माब्लाबाबो गुबुननि सुथुर जानाय नङा, सुथुरखौ एवस्रां एवस्रां फोजोबगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो माब्लाबाबो गुबुननि खहा खालामनो साननाय नङा, बयनिबो थुलुंगानि फुंखा जानानै थागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो माब्लाबाबो गुबुननि सुथुर जानाय नङा, बियो बयनिबो मददगिरि आरो हेफाजाबगिरि जागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो जेब्लाबो रंजा खुसि थानो हागोन, गावनि नंगुबै महरखौ अनसायगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो जेब्लाबो सिगां सारियाव आगान होनो हागोन, खोमसि आरो नंखाय साननायखौ फोजोबनो हागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो जेब्लाबो गावखौ सिनायगोन, गावनि नंगुबै महरखौ अनसायगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो जेब्लाबो गोहो गोरा जानानै थानो हागोन, समाज फोसाबनायनि हाबा मावनो हागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो जेब्लाबो सान्दुं अखा, सारअन्थाइ बारहुंखा सहायनो हागोन, बिखानि थैखौ दै खालामनानै गोब्राब हाबा मावनो हागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो जेब्लाबो थुलुंगानि फुंखा जानानै थागोन, गियाननि फुंखा जानानै थानो हागोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन मोनफ्रोमबो समा बिनि थाखाय बेसेन गोसा जागोन, बियो समनि गेजेन जानाय नङा। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो लैथो लैथोमा सानस्रिगोन, हाजो हाजोमा गाखोगोन, अखाफोराव आगान हैगोन। जाय फरायसाया गावखौ मोजां मोनगोन बियो जारिमिन सुजुगोन जिउ दावबायनायनि, बियो देरहासारनि गोजौ समायना फिरफिला बिरहोगोन। फरायसाफोर, गेदेरफोरनि बोसोन, बिमा बिफानि बोसोन, फोरोंगिरिनि फोरोंनाय बेखौ जोङो गोसोआव लानांगौ। मोजांखौ जोङो सोलोंनानै जोंनि गोसोखौ जोङो थुलुंगाखांहोनांगौ। इसोरा जोंनो जिउ होदों बेखौ जोङो अनसायनांगोन, इसोरा जोंनो जायखौ होदों बेखौ जों मोजां मोननांगोन, इसोरा जोंनो जायखौ होदों बेखौ जों बजबनानै लानांगोन। जों गावखौ जों मोजां मोननो हानांगोन, गावनि जिउखौ जों मोजां मोननो हानांगोन। गावनि जिउखौ जों मोजां मोनोब्ला माब्लाबाबो जोङो सुइसाइड खालामनो गोसो जानाय नङा। जोङो जेब्लाबो मोजां खामानि मावनो थाखाय जोङो थुलुंगाखांगोन। जोङो इसोरनि होनाय गोहोखौ लानानै जोङो आवगायलांगोन, जोङो जारिमिन सुजुगोन, जों रंजानो हागोन, जोंनि सिमांखौ जोङो जाफुंसार जाहोनो हागोन। फरायसाफोर, जोंनिख्रुइ बिमा बिफा बा बैसोगोरा सुबुङा जोबोद गोरोंसिन, बिसोरनियाव गियाना बांसिन, बेनिखायनो मोजाङा मा गाज्रिया मा बिसोर मिथिगौ। बिसोरो जोंनो मा फोरोंदों, बिसोरो जोंनो मा थुलुंगा होदों बेखौ जोङो खोनासंनांगोन, जोङो गोसोआव लानांगोन। जोंनि बे जिउआ गाज्रि खामानि मावनो थाखाय नङा, जोंनि बे जिउआ मोजांनि थाखायसो, रंजानो थाखायसो, मोजां खामानि मावनो थाखायसो। जोंनि आथिङाव, जोंनि आखाइयाव सानथ्र'हायै मोजां गोहो दङ। बे मोजां गोहोखौ जोङो मोजां थांखियाव, मोजां सिमाङाव जोङो बाहायनांगौ। अब्लानो जोंनि जिउआ ओंथि गोनां जागोन आरो जोङो देरहासार जानो हागोन।